IRCTC आ मोनसे टिकेट बुकिं बानायग्रा मोनसे रेलवे एप्स बेनि मददजों जोङो स्टेशनाव थाङाब्लासिनो अनलाइन निजिनि मबाइलजों गोरलैयैनो टिकेट बुकिं बानायनो हायो IRCTC एप्सआव माबोरै जोङो एकाउन्ट रेजिस्टार बानायोबा एकाउन्ट खुलियो बेखौ जोङो नायलांदिनि प्ले स्टोराव थांनानै जोङो बेयाव IRCTC टाइप बानायनांगोन IRCTC नैबायदि ओंखारखागोन बे क्लिक बानायदो नैबायदि सिम्बल ओंखारगोन बेखौ इनस्टल बानायबानो जाबाय इनस्टल जाबाय बेखौ बेक बानायदो नैबे IRCTC आव क्लिक बानायदो बिनि उनाव नैबेयाव एलाउ आव क्लिक बानायदो आरो एलाउ आव क्लिक बानायदो बिनि उनाव नैबायदि एलार्ट मेसेज फैगोन बेखौ अके आव क्लिक बानायदो दाना जों नैबेयाव एकाउन्ट जेनेरेट बानायनो नालाय दाना जोङो नैबे लगिनआव गोजौआव क्लिक बानायदो नैबेयाव दा जोङो गोदान इउजारसो नालाय जोंनावथ' एकाउन्ट गैया नालाय नैबे रेजिस्टार इउजार बेयाव क्लिक बानायदो नै गोजायाव बिनि उनाव नैबायदि इन्टारफेस फैगोन नै साथाराव मबाइल नाम्बारखौ थुदो 0 बिनि उनाव नैबेयाव मेलखौ थुदो बिनि उनाव नैबेयाव इउजार आइडि बानायदो बा इउजार बानायदो नोङो इउजार आइडि बिनि उनाव नैबेयाव पासवर्ड बानायदो नोङो नैबेयाव स्ट्रं पासवर्ड जानांगोन नै पासवर्डआ लेटार आरो नाम्बार जानांगोन पासवर्डखौ टाइप बानायखांनायनि उनाव नै नामखौ थुदो बिनि उनाव मिडल नेम दंबा मिडल नेमाव थुदो मिडल नेम गैयाबा लास्ट नेमखौ थुदो बिनि उनाव नै डेट अफ बार्थखौ थुदो नै सेलेक्ट बानायदो नैबेयाव थुनानै बेबायदि ओंखारबाय निजिनि डेट अफ इयार बिनि उनाव नै इयारखौ थुना लाबाय बिनि उनाव मासखौ बरनना लाबाय जुनाव ओमफ्राय तारिखआ 26 बिनि उनाव बेखौ अके आव क्लिक बानायदो बिनि उनाव मेल फेमेल बेखौ क्लिक बानायदो हौवासाबा हौवासा मेलाव थुबाय हौवासा बिनि उनाव नेसनेलिटिखौ बानायदो थुदो नेसनेलिटिया जोंना मा इण्डियान बिनि उनाव कुइसन नै सिक्रेट कुइसन नोङो गोसोआव लाखि बेखौ नैबे स्पर्ट्सखौ थुनोसै आङो बिनि उनाव नै एन्सारखौ नों माखौ मोजां मोनो बेखौ होनानै बिनि उनाव बेहाय नोङो एन्सारखौ होदो माखौ फुटबल बा फुटबलखौ होबाय आङो बिनि उनाव अकापेसना नों मा मावो साख्रि ना सेल्फ इमप्लय ना साख्रि ना स्टुडेन्ट ना आदार्स बेखौ होनगोन क्लिक बानायबाय बिनि उनाव मेरिटखौ मेरिट बा मेरिट आनमेरिट बा मेरिट होबाय बिनि उनाव नैबे नेक्स्टआव थुदो बिनि उनाव नैबायदि रिडाइरेक्ट जागोन नै एड्रेस नोंनि एड्रेसखौ कान्ट्रि डिटेल एड्रेसखौ नै इनपुट बानायनांसिगोन कपि टु रेसिडेन्ट एड्रेस अफिस एड्रेस नै साथाराव रेसिडेन्ट एड्रेसआव गामिनि नामखौ थुदो बे गामिनि नामखौ थुबाय बिनि उनाव माबेनिफ्राय माबेसिम स्ट्रेट रडखौ होदो बिनि उनाव एरियाखौ होदो पस्ट अफिसखौ होदो बेयाव बिनि उनाव कान्ट्रि सेलेक्ट बानायदो नैबेयाव जों इण्डियानि नालाय इण्डिया होदो बिनि उनाव पिन नम्बरखौ थुदो नैबेयाव रिडाइरेक्ट जागोन बा भेरिफाइ जागोन भेलिड नंगोना नङा बिनि उनाव सिटिखौ सेलेक्ट बानायदो जरहाट बिनि उनाव नैबेयाव पस्ट अफिसखौ थुदो नोङो मायाव गोलैयो नैबायदि खोन्थागोन बिनि उनाव फन नाम्बार एक्सट्रा बेलेग फन नाम्बार मोनसे थुदो नैबायदि फिलआप बानायखांनायनि उनाव गासैबो फिलआप बानायखांनायनि उनाव रेजिस्टाराव क्लिक बानायदो कंग्रेचुलेसन नैबायदि मेसेज फैगोन कंग्रेचुलेसन इउर रेजिस्ट्रेसन साक्सेसफुल जाबाय भेरिफाइ मबाइल नाम्बार एन्ड इमेल इन्जय आवर सार्भिस बिनि उनाव नै भेरिफाइ बानायनो थाखाय मबाइल नाम्बाराव अटिपि फैगोन आरो इमेलावबो अटिपि फैगोन बेखौ भेरिफाइ खालामखांनायनि उनावसो जागोन नै दाना जोङो इउजार आइडि आरो पासवार्डजों जों लगइन बानायना लाग्रोनांसिगोन
जोंना अलरेडि रेजिस्टार जाबाय होमबाबो OTP भेरिफाइ बानायनो दंबावो कमप्लिट जायाखै दा जोङो नैहाय रिडाइरेक्ट जाबाय नालाय नैहाय जोङो इउजार आइडिखौ थुदो बिनि उनाव पासवार्डखौ थुदो नैहाय बिनि उनाव नैबेयाव केपसाखौ फिल बानायदो एज इट इज जेरै दङ बिनि उनाव नैबे लगिनआव क्लिक बानायदो बेबायदि दसे टाइम लागोन बिनि उनाव नै बे मबाइल नाम्बाराव OTP फैदो आरो नैहाय होनदो बे मबाइल नाम्बाराव OTP फैदो बिदो भेरिफाइ बानायनांगोन आरो नै इमेलावबो फैदो बेखौ भेरिफाइ बानायनायनि उनावसो जों कमप्लेन जागोन नै मबाइलनि OTP नैबेयाव होबाय जोङो मबाइल नाम्बारनि OTP-खौ दाना इमेलनि OTP-खौ जोङो नैबेयाव मिनिमाइज बानायना लाना जोङो मेलाव नायनोसै नै मेलाव OTP फैबाय दाना बेखौ जोङो OTP-खौ नायना लानोसै नैबे OTP मेलनि भेरिफाइ OTP नैबेखौ गोसोआव लाखिनानै जों इयाय थुबानो जाहैसिगोन बानायना लाखांनायनि उनाव दाना जोङो भेरिफाइ इउजाराव क्लिक बानायनांसिगोन नैबेयाव गाहायाव नै कंग्रेचुलेसन OTP भेरिफाइ साक्सेसफुल फर दा इउजार बे नामखौ होबाय दाना जोंना साक्सेसफुल जाबाय बिनि उनाव दाना जोंना जागोन ना जायाखै नैबेयाव लगइन बानायना नायजासिगोन इउजार आइडिखौ होदो इयाय नै इउजार आइडिखौ होदो बिनि उनाव पासवार्डखौ थुदो बेयाव बिनि उनाव नैबेयाव केपसाखौ फिल बानायदो बिनि उनाव नैबे लगिनआव क्लिक बानायदो बेबायदि एमपिन बानायनो फैगोन बेहाय बे एमपिनखौ बानायनानै नोङो उनाव बार बार लगइन बानायनो हागोन बिदिनो नैबे गोसोआव लाखिनो होदो बेखौ अके बानायदो नै बेबायदि जोंना दा IRCTC खुलिनाया कमप्लिट जाबाय दाना जों बेनिफ्राय नैबेयाव थांनानै जों टिकेट दाननो हासिगोन नैबेयाव बेबायदियै जोङो टिकेट दाननो हासिगोन आरो टिकेटखौ माबोरै दानो बिनि थाखाय लिंक होनाय दङ डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं बेयाव नायनानै नोंसोरो टिकेटखौ बोरै दानो बेखौ नायलांनो हासिगोन दा जोंना अनलाइनै IRCTC-आव रेजिस्ट्रेसन बानायनाया कमप्लिट जाबाय जों लोगोफोर बेबायदि अनलाइनै जोङो IRCTC-आव रेजिस्ट्रेसन बानायनो हायो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब बानाय लोगोसे लोगोफोरनोबो शेयार बानायफाबानो जाबाय